बापावो सन्थला खाफाल जिला जाय सिख्लाखौ आं गोसो थोयो बे सिख्लाना मानो बयफ्रेन्ड थायो आंलाय मा मिथिगौब्रा आं बुस्थुफोरखौ नायोल'लै मा होननानै बयफ्रेन्ड गोनांखा सिख्लाफोरखौल' आं मानो गोसो थोफ्लाङोब्रा बयफ्रेन्ड गैजायै सिख्लाफोरखौलाय आंलाय माथो गोसोखौनो थोनो लुगैया माबोरै जाखोब्रा सन्थला आं मोनथियालै आं बुस्थुखौ नायोल' मा होननानै बापावो सिखिरिखौ गोसो थोबाय बेहाबो नारजि बुदां दं मैनाथि बिबारि मोनबारिमोनखौबो गोसो थोबाय बिसोरहाबो मालाय बयफ्रेन्ड दङ मारै जाबानांगौ जाखोब्रा सन्थला बयफ्रेन्ड गोनां सिख्लाफोरखौल' आं गोसो थोग्रा जाबाय आं जेबो मिथियालै आं बुस्थु नायग्राल' मा बुस्थु नायो नोंलाय आं जेबो मिथियालै आंहा खालि जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबाय रंजानो मोनबानो जाबाय मानो होनबा सानसेबाबो थैखानांगौ ना मानसिफोरा आलै नोंहा हिनजाव गोसो थोनो गोसो जाया नामा जानाया देरसिनलै आंना लोंनाया देरसिन हिनजावफोरा उनाव जाबाय थागोन साला नों बायदि मानसिजों थाबाय थाबा आंहा हिनजावखौनो मोननाय नङालै